खुलुमबाय आं सिमान बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि सल'आ जाहैबाय सासे बेपारिनि। दा बियो गावसिनि देशाव बेपार खालामोमोन। दा बियो बिदिनो बिनि बेपारानो जाहैबाय जायगा जायगा थाङै थाङै बियो बेपार खालामो। दाना बियो खिन्थु आगोलावबो बुंखायोमोन आरो दाबो बुङो जे गाव बिदेशाव थांनानै बेपार खालामहैयोबा गावहा माने मुलाम्फाया रासिन जागोन। ओंखायनो बिदि बुङोमोन बिफा बिमानि सिगाङाव। दाना बिफा बिमाया बुंबाय नोंहाथ' बैसो जाबाय हाबा जानायनि, नों हाबा लादो। तखन बे बेखौ माने हाबा होनानै होबाय बिमा बिफाया। हाबा लाबाय। दाना बे आरोबाव जेला हाबा जायो गावनि एकदम गोदान संसार जाजेननाय गोदान बिसिनि सिगाङावबो दाना बुंलायबाय जे आङो बिदेशाव आं आगोलनिफ्रायनो बे मोनसे थांखि दङ। आं सानबाय थायो जे आं बिदेशाव माने बेफार खालामहैगोन, बिराद मुलाम्फा खालामनानै आं न'आव फैफिनगोन। आं बे बेफारखौ खालामहैनो गोसोथारमोन। ओमफ्राय दाना बिसिया बुंबाय नोंहा एथ' गोसोबा नों खालामहै। नोंहा बेवहाय जुदि बेफारा लाबसिन जायोबा जेबो नङा, बेथ' जोंनिनो मोजां बुंबाय आरो बिसिया। तखन बियो बिफा बिमानावबो खोथाखौ बुंबाय। बिसियाबो राजि, बिफा बिमायाबो जेबो होननो हायासै। थांबाय बियो। तखन बे बिसिया गर्बआव दङमोन जेला बे थांबाय बिदेशाव। दाना बेपारा सोलिबाय बिदिनो लाइजामजों जगा थायो। लाइजाम हरलायलायो, ओरैनिफ्रायबो हरो ओरैनिफ्रायबो हरो। दाना फैसा थाखाबो हरो। बिदिनो बे खामायगासिनो, खामायनाया मोजां जाबाय। दाना बियो उनाव गोबाव बोसोर जेला बियो माने बेपार खालामो, अब्ला बे सानबाय आंथ' गोबाव बोसोरबो थाफैबाय आरो आङो रांबो धनबो गोबां आरजिबाय, मुलाम्फा जानायखौ आं माने गोबां दोनथुमनोबो हाबाय। दा आङो न'आव थांनोसै, देशाव थांफिननोसै बे सानबाय। दाना बियो न'आव खिन्थु खोन्थाहराखै। जाहाजजों फैनो टिकेट दानबाय। दाना जाहाजनि लामायाथ' गोलाव जायो आरो मोनसे देशनिफ्राय मोनसे देश बिदिनो माखासे दिननि दावबायनायमोन जाहाजजों। दा बिदिनो जाहाजाव माने हरसे हरनै बारनानै दाना सानसेखालि बे सासे जाहाजावनो आरो सासे मानसिखौ नुबाय। बेयो सिन्थामोन आरो मानसिया। तखन बियो सोंबाय, आच्छा नोंथां आं नोंखौ सिन्था नुदों, नोंथाङा अबे देशनि आरो बहा थांगोन? ना बे देशनिनो होननानै सोंबाय। तखन बिथाङा बुंबाय जे आङो बे देशाव माने आंनि माखासे आइडियाफोर फाननो फैदोंमोन जाबाय आरोखि। रावबो बाया जाबाय। ओमफ्राय बे सानबाय बे आं जि देशाव बिराद फैसा आरजिबाय, बिराद लाब जाबाय, बे देशाव फैनानै बियो रावनोबो जेबो आइडिया फानलांनो हायासै। बिथाङा बिराद सिन्थायाव दङ। आंथ' बे देशनिनो बहुद खामायनानै न'आव थांगासिनो दङ आंनि देशाव। होमबा आं बे देशनि मानखौ लाखिनोसै, बिदि मोनसे सानबाय आरो बेनि आइडियाखौ आं बायनोसै सानबाय आरो बे। आंनाव दङबो जेला धनाबो। आच्छा आङो मोनसे आइडिया नोंनाव माने नोंनिफ्राय बायनो सानबाय, बेसेबां जाबाय? तखन बिथाङा बुंबाय जे मोनसे आइडियायाव माने 500 कइन माने 500 गल्ड कइन्स बाव 500 गल्ड कइन्स बिराद मेहेंगा आरोखि, बिराद दाम गोसा। थेवबो बियो ना आं खोथा होबाय आरो आङो जेला माने बेखिनिखौ मोनसेखौ आं एफर्ड खालामनो हागोन, आइडिया मोनसेनि दामखौ आं लानोसै सानबाय आरो। तखन बे बिबाय। तखन आइडियाया मामोन जे जेब्ला माबा मोनसे खामानि मावनो सानो, जेब्ला नोङो माबा मोनसे खामानि मावनो सानो 2 मिनिट थारमाने 2 मिनिट नोङो सानगोर। जिखि खामानि मावनो साना 2 मिनिट सानगोर। आइडिया बेल' नोङो। तखन बे आइडियानि थाखायनो 500 गल्ड कइन्स सानबाय आरो बेनि सिगाङाव बुङासै। आरो आइडियाबोथ' बे बायबावनो हाला 500 गल्ड कइन्स।
गावबोथ' न'आव लांनांगोन ना धन सम्पतिखौ बेहाय गारलांजोबोथ' जानांगौ जासिगोन होननानै बे जाय मानसि आइडियाखौ लादों बेखौ बुंबाय आरो बेनावथ' आरो माखासे आइडिया दंबावो बेथ' आरो फ्रि होआ बेनिफ्राय बे थांबाय न'आव सहैबाय न'आथ' गार्डफोर दङ न'आ सोलायबाय बे गावनि उपार्जननि फैसाखौ बे हरोमोन नालाय न'आव बेजों न'फ्रा मोजां जाबाय लामायावबो दारवान दोनलायलायो आरो गार्डस दाना बे गार्डसफोरखौ बुंबाय गार्डसफ्राथ' सिनायबायना बेखौ माखासे गावसिनि मालिक होननानै तखन गार्डसफोरखौ बे बुंबाय जे नोंसोर खोन्थाहैनो नाङा न'आव नोंसोर माने मालकिननो खोन्थाहैनो नाङा सिरिखा आं थांगोन आं सारप्राइज होगोन जाबाय आरोखि दाना बियो दाना लासै लासै थांलायलायबाय आरो जाहाथे साउन्ड जाया बेनिफ्राय थांनानै गावसिनि बेडरुमखौथ' मिन्थिखायोना जेन'बा बबेबादिया बेडरुम जायो दा बियो बे बेडरुमाव थांबाय गावनि बेडरुमाव थांनानै गावसिनि बेडरुमाव दाना थांनानै नुबाय गावनि बिसिया उन्दुनानै दङ आरो एसे साइडआव सासे हौवा उन्दुनानै दङ बेथ' बिराद रागा जोंबाय हौवा मानसि उन्दुनानै दङ आं एथ' गावसिनि न'खरनि आंनि न'खरनि थाखायनो आं एथ' माने रां खामायनो धोन आरजिनो आङो बिदेशआव थांनानै एथ' खस्थ' खालामबाय नै दा आं न'आव फैनानै बिदि सोंफैबाय बिराद रागा जोंबाय बियो रागाखौ हमथानो हायासै बियो तखन बियो आं माने बिदि साननानै दाना माने थरवाल लायबाय बियो थरवाल दाना गामिफ्रावथ' थरवाल थाखायोना गोदोनि जुग आरो थरवाल लानानै फैबाय दाना थरवाल लानानै फैनायाव थरवाल लानानै फैनायाव बियो दाना थिग बेनाव बै आइडिया गोसोआव फैबाय बै आइडियाया जे माने माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां 2 मिनिट सानगोर होननानै तखन बियो माने बेखौ साननानै 2 मिनिट साननानै बे एसे फासयफिननायाव दाना बेनि बे थरवाला मोनसे दोआव नांबाय दोआव नांनाय लोगो साउन्ड जाबाय साउन्ड जानाय लोगो बे बिसिया बेना सिरि मोनबाय बिसिया सिरि मोनना हाबाब नों फैबाय स्वामि नों गैयैनि जों बेसेबां माने आलाय आथानि दंमोन सुखु गोजोन गैयामोन जोंहा होनना बुंबाय ओमफ्राय दाना बियो थेवबो बेनाव रागाया खमायाखै बे हौवाया सोर मानो बिदि उन्दुफादों बिराद राग बियो गावनि बिसिखौ बे बिराद रागा जोंदों आरो तखन बिसिया गावनि फिसाखौ बेटा नोंथ' नोंनि बिफाखौ नुफेराखै नै नोंनि बाबाया फैबाय बाबाखौ खुलुमफै जाबाय तखन बिफानि गोसोआ ओरैबादि माने माबाबाय माने ओरैबादि बे गावखौनो गाव बोरैबा मोनबाय मा खालामनो नागिरदोंमोन आङो तखन बियो बै गथ'आ खाथियाव फैबाय देरबाय ओमफ्राय दाना नै बे नोंनि फिसाजो जाबाय खिन्थु बेखौ आङो फिसाजो बादि खाङाखै जाबाय ओंखायनो आङो बेनि खर'आव सब समाय माने पागुरि माने अनेक जाथियाव दङना जे खर'आव सिफानो हौवाफोरबाथाय दा बेखौ आं बिदि हौवा बादि आं बेखौ खांदों जाहाथे गुबुनफ्रा जोंखौ जेबो बुंनो हाया नङाबा न'आव हौवा मानसि गैया बेफोरबायदि बुंनानै माबा मोनसे बदनाम माबा मोनसे माने गादबनो नागिरनाय बिदि मोनसे जागोन ना ओंखायनो आं बेबायदि बेखौ खांदों बेखि नोंनि फिसाजो जाबाय ओंखायनो आं बेनाव खर'आव पागुरि खानानै दोननो मोनदों तखन बे बुजिबाय बै जे आं आइडिया जे बायना लाबोदों 500 गल्ड कइननि बे बेसेबां मुल्यबान आइडियामोन दा बेखायनो जोङो जेब्ला रागा जायो सब समय 2 मिनिट आगोलाव सानग्रोनांगौ माने रागा जाबानो एक्सन खालामनो नाङा बेहाय भुला जानायनि सम्भावनायानो बांसिन दा बेखायनो सासे मानसिया बुंदों जे नों रागा जादोंबा नों 1निफ्राय 500सिम सान अब्लाबो नों रागाया जोंगासिनो दङबा 1निफ्राय नोङो 1000सिम सान नों रागा जाबानो बे रागानि जेबो उत्तर होनाङा माने फिन होनाङा नों बेवहाय रागा जानानैनो नों जुदि फिन होयोबा बे भुलानो जानायनि सम्भावनाया थायो दा बे सल'निफ्राय जों बेखौनो मोननो हादों जे रागा जायोब्ला 2 मिनिट जोङो
जिनिसखौ साननांगौ रागा जाबाय ओमफ्राय आं रागा दा जे बे सल'नि जे रागा जाबाय आंनि बिसिखौ थरवालजों जुदि दानस'योमोनबा मा जानांगौमोन आंनि फिसाजोसो बियो फिसाजोजों बिमाजोंसो उन्दुदों दा आं बाहेरायाव थानानै आं न'खरनि जेबो मिथिया नायदो नों आंनि बिसिया माबायदि माने बे न'खरखौ माबायदि सालायदों बै बेफारिया दिनै बेखौ गियान मोनबाय जे आंनि बिसि फिसाजोआ आं गैयियाव माबायदि माने रायजोनि नोजोराव बे न'खरनि आंनि जोंनि मान सन्मानखौ लाखियो एसेनोसै गोजोन्थों।